दिनैनि बे गोदान भिडिअ गासैखौबो बरायनाय बावनाय थाबाय। जों बे भिडिअ सावरायगोन आरो नायगोन पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट जायखौ जोङो PRC बुङो। जों बेखौ बोरै मबाइलजों अनलाइन बानायनानै लानो हायो आरो PRC खौ जों गासिबो मिथिखायो। पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट जायखौ जोंनो गभर्नमेन्टनि जब आर्मी CRP पुलिस बायदिसिना एप्लाइ खालामनाय आरो हायार इडुकेसन लानायाव जोंनो बे सार्टिफिकेटनि गोनांथि जानानै फैयो। जों बेखौ बोरै मबाइलजों अनलाइन खालामनानै लानो हायो फै जोङो नायदोनि बे भिडिअनि गेजेरजों। नोंथाङा नोंथांनि क्रोम ब्राउजाराव थांनांगोन। गिबियावनो गुगोल क्रोम ब्राउजाराव थांनानै बेयाव सार्च खालामनांगोन e-डिस्ट्रिक्ट। नैबे e-डिस्ट्रिक्टखौ सार्च खालामना होनांगोन। दानिया नोंथाङा नैबेखौ एसे बोख्लायनानै बेयाव नुदों एनाटम e-डिस्ट्रिक्ट, बेयाव सार्च थुना होनांगोन। बे आसाम गभर्नमेन्टनि मोनसे वेबसाइट। बेयाव थुनाय लोगो लोगोनो मोनसे पेज गेवगोन। नैबे पेजआ गेवबाय। नोंथाङा गिबियाव नैबेयाव रेजिस्टार खालामना लानांगोन नोंनि मबाइल नाम्बार नाम लिरनानै आरो मोनसे पासपर्ट मोनगोन। नोंथाङा नैबेयाव गिबियाव चेक हियाराव थांनानै नोंथाङा मोनसे ID क्रिएट खालामनानै लानांगोन। दानिया जोङो बे फर्मखौ पार्मानेन्ट रेसिडेन्ट फर्मखौ फिलआप खालामनायनि सिगांनो मोनसे नोंनो डकुमेन्ट फर्मनि गोनांथि जानानै फैयो। बे फर्मखौ जोङो नैबे अनलाइन सार्भिसाव थांनानै डाउनलड खालामना लानांगोन। बेखौ बुङो सेकेन्ड कपि। बेखौ जोङो आपल'ड खालामनांगौ जायो बे पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेटखौ एप्लाइ खालामनाय समाव। जों दानिया बे फर्मखौ बोरै डाउनलड खालामना नायग्रोना लादोंनि। गिबियावनो नोंथाङा नैबे अनलाइनाव थांनानै बे डाउनलड फर्मखौ नुदों, बेयाव थुबाय। नोंथाङा एसे बोख्लायनांगोन। नैबे 8 नाम्बाराव नुदों पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट। नोंथाङा नैबेयाव डाउनलड खालामनानै बे सेकेन्ड कपि फर्मखौ लानांगोन आरो बेखौ नोंथाङा प्रिन्ट आउट खालामनानै लिरनानै बेखौ फटक साफायनानै बेखौ आपल'ड खालामनांगौ जायो। फै जों दानिया होमाव थांफिननोसै। होमाव थांफिननानै जोङो पार्मानेन्ट रेसिडेन्टखौ बोरै एप्लाइ खालामो जों नायनोसै। नोंथाङा नैबे गभर्नमेन्ट सार्भिसाव थुना होनांगोन। नैबेयाव वेलकाम टु आसाम अनलाइन सार्भिस। नैबेयाव इमेल ID आरो नोंथाङा स्क्रिन नेम, नोंथाङा बेखौ रेजिस्टार खालामनाय समाव मोनगोन। स्क्रिन नेमखौ बेयाव थुनानै नैबेयाव लगइन खालामनानै होनांगोन। जोङो लगइन खालामबाय। दानिया नैबेयाव सिलेक्ट खालामनो होदों जोंखौ। बे सिलेक्टआव थुबाय आरो बेयाव पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेटनि फर्मखौ जोङो नागिरगोन। नैबेयाव नुदों पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेट फर्म, जों बेखौ थुनांसिगोन। दानिया नोंथाङा नैबे ग'आव थुनांगोन। ग'आव थुनाय लोगो लोगोनो नैबेयाव नोंनि एप्लिकेसन फर्मआ गेवबाय। नैबे अनलाइन एप्लाइ, नैबेयाव थुनांगोन अनलाइन एप्लाइआव। दानिया नैबे अनलाइन साबमिटआव जोङो थुनांगोन। जों अनलाइन साबमिटआव थुबाय। दानिया नोंनि फर्मआ गेवबाय। जों दानिया बेखौ बोरै फिलआप खालामनांगौ जोङो बेखौ नायदोनि आरो नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नायलां, होमबासो नोंथाङा बुजिगोन आरो नोंथाङा PRC सार्टिफिकेटखौ बानायनानै लानो हागोन। आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड साबस्क्राइब आरो शेयार खालामबानो जाबाय, जाहाथे गोबां सुबुंफोरा बेबायदि मिथिनानै लानो हायो। दानिया नैबे लेंगुवेजआव नोंथाङा मा लेंगुवेज बेखौ सिलेक्ट खालामनांगोन। नोंनि ID क्रिएट खालामनाया नैबेयाव श' जागोन आइडिया आरो नैबेयाव एप्लिकेसन नेम, नोंथांनि एप्लिकेसन नोंनि नामखौ लिरनांगोन नैबेयाव आरो नोंथांनि नैबेयाव डेट अफ बार्थखौ नैबेयाव लिरनांगोन आरो नैबेयाव मबाइल नाम्बारखौ नैबेयाव लिरनांगोन। दानिया नैबेयाव फादार नेम, नोंनि बिफानि नामखौ नैबेयाव लिरनांगोन आरो बिमानि नामखौ नैबे मादार नेम नैबेयाव लिरनांगोन। नैबेयाव आधार नाम्बारखौ लिरनांगोन आरो नैबेयाव पान नाम्बारखौ लिरनांगोन आरो नैबेयाव इमेल ID खौ लिरनांगोन। दानिया एड्रेसखौ जोङो नैबेयाव पार्मानेन्ट एड्रेसखौ लिरनांगोन। काउन्ट्रिया इन्डिया थागोन। आसामखौ नैबेयाव स्टेटखौ आसाम लिरनांगोन आरो नैबेयाव डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन आरो नैबेयाव साब डिभिजनखौ सिलेक्ट खालामनांगोन आरो नैबेयाव रेभिनिउ सार्केलखौ नैबेयाव सिलेक्ट खालामनांगोन आरो नैबेयाव भिलेजखौ सिलेक्ट खालामनांगोन, नोंनि भिलेजखौ, आरो नैयाव
पस्ट अफिसखौ सिलेक्ट खालामनांगोन आरो नैबेयाव मौजाखौ सिलेक्ट खालामनांगोन आरो नैबेयाव पुलिस स्टेशनखौ सिलेक्ट खालामनांगोन नोंनि एड्रेसा सेम बाथाय नैबेयाव टिक खालामनांगोन दानिया नै आदार इम्पर्टेन्ट इनफरमेशनाव नोंथाङा मानि थाखाय PRC खौ बानायनो नागिरदों नोंथाङा नैबेयाव रिजनखौ लिरनांगोन हायार इडुकेसन आरो नोंथांनि इनस्टिट्युटनि नामखौ नैबेयाव स्टार्ट डेटखौ लिरनांगोन नामखौ लिरनांगोन इनस्टिट्युटनि नामखौ आरो नोंथांनियाव क्रिमिनेल रेकर्डफोर दं नामा नैबेयाव नोंथाङा सोंदों नोंथाङा बेयाव नो होनांगोन दानिया नैबेयाव नोंथाङा डकुमेन्ट आपल'ड खालामनांगोन गिबियावनो 1 नाम्बाराव नोंथाङा मोनसे फट' होनांगोन 50 KB नि गाहायाव आरो नैबेयाव 2 नाम्बाराव नोंथांनि हानि खाजोना रसिदखौ आपल'ड खालामनांगोन आरो नैबे 3 नाम्बाराव NRC दंबा आपल'ड खालामनांगोन NRC नि कपिखौ आरो नैबे 4 नाम्बाराव नोंनि भटार कार्डनि लिस्टनि कपिखौ आपल'ड खालामनांगोन आरो 5 नाम्बाराव नोंथांनि फादारनि भटार ID खौ आपल'ड खालामनानै होनांगोन 500 KB नि गाहायाव जानांगोन आरो नैबे 6 नाम्बाराव डेट अफ बार्थनि सार्टिफिकेटखौ आपल'ड खालामनानै होनांगोन आरो नैबे 7 नाम्बाराव HSLC एडमिट कार्डखौ आपल'ड खालामनानै होनांगोन दानिया नैबे आं दहाय बुंनाया सेकेन्ड कपि आपल'ड दहाय आं खोथाखाबाय नोंथांमोना बोरै बे फर्मखौ डाउनल'ड खालामनांगो आरो बोरै आपल'ड खालामनांगो आरो बेखौ नोंथाङा बे वेबसाइटआव थांनानै फर्मखौ डाउनल'ड खालामनानै नोंनि सिम्पल नोंनि नेम एड्रेसखौ लिरनानै बेयाव आपल'ड खालामनानै होनांगोन सेकेन्ड कपि 10 नाम्बाराव दानिया नोंथाङा बेसे कपि आपल'ड खालामखो नैबेयाव लिरनानै नोंथाङा नैबे केपसाखौ नैबेयाव थुनानै खेबसे प्रिभिउ खालामनानै नायफिननो हागोन नोंथाङा मा लिरखो गासैबो अके जोबबाथाय नोंथाङा नैबेयाव साबमिट खालामना होबानो जाबाय साबमिट खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनियाव मिनिमाम 30 रुपिस नोंथाङा पेमेन्ट खालामनांगोन पेमेन्टआ साक्सेस जानाय लोगो लोगो नोंथांनि फर्मा PRC फर्मा अलरेडि साबमिट जागोन आरो नोंथांखौ साननैसोनि उनाव पुलिस भेरिफिकेसननि थाखाय नोंथांखौ लिंहरनाय जागोन आरो बे पुलिस भेरिफिकेसना जोबखांनायनि उनाव नोंथाङा पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेटखौ अनलाइन डाउनल'ड खालामनानै लानो हागोन आङो मोनसे भिडिअ लाबावगोन बोरै नोंथाङा पार्मानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेटखौ डाउनल'ड खालामनानै लानो हायो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालामदो आरो बिदिनो गोबां नटिफिकेसन भिडिअ निउ गोदानै मिथिनो थाखाय बे चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ